खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। नोंथाङा दिनैबो रेशन कार्ड मोनाखै नामा? आरोबाव 20 लाख नखरफोरनो रेशन कार्ड होनाय जागोन। रावबो गोरिब नखरफोरा रेशन कार्डनि जानगाराव थानांनाय नङा। नोंथाङा रेशन कार्ड सेवा सेतु पर्टेलनि थाखाय आरज गाब। नाथाय आरज गाबगिरिनि नखरफोरनि बोसोरारि आया 4 लाख रांनि खम जानो नांगोन आरो आरज गाबगिरिया भारतारि नोगोरारि जानांगोन। साफ्रोमबो हाजिरा मावग्रा मिरु आरो रायजो सरकारि ब्रैथि थाखोनि मावफारियाफोरा आरज गाबनो हागोन आरो आरज बिलाइजों नांफागोन मोनस्नि डकुमेन्टफोर। फर्म 6 खौ नोंथाङा थार आरो आबुङै आबुं खालामनांगोन। आधार कार्ड, भटार फारिलाइ, नोंथांनि थं, नखरनि बयबो सोद्रोमानि पासपोर्ट सावगारि, बेंक एकाउन्ट, फन नम्बर बेफोरखौ नोंथाङा थार महरै आबुं खालामोब्लासो रेशन कार्डखौ मोननो हागोन। रेशन कार्ड थायोब्ला नोंथाङा बेसेन नाङै फाहामथायबो मोननो हागोन। लोगोसे संग्रा गेस अरुणोदय बिथांखिबो मोननो हागोन।